Hello everyone, welcome back to Sia Vlogs. नै जोंहा लाफा सायख' खागासिनो आयंमोननाव आरोना जा मोजां खिलिदों नै गोदान रोदोमथारदों गोखै जायो आरोना बियो खैसिब गोखैलाय नाङाबो खैसिब जायो गोथाव मोनो जानो माजों जागोन होनदोंमोनलाय नाथुर जुनायजों जानोसै आरो गोथाव जानोसैलाय गोथाव जाथारो जोंना नैबावबो दं बेखौ खानोसै नाथुर जुनायजों जानोसै आरोना दिनै लाफा सायख'जों नाथुर जुनायजों जानोसै नायनो हागोन जा गोदान खिलिदों बियो एसे माबायोबा गोबाव थायोबा बेखौ खायालासिनो नैबे एकदम गोथां जागोन आरोना माबानो नागिरा गेब्लेनो नागिरा ना ओंखायनो दा गोरलै खिलिनायखौ मोनजाजेनसिगोनलाय जोंनो सिगां जाग्रोथारदोंलै ओंख्रि ओंखारनाय मानिखौनो माबाबाबो जोंनावबो दंखायोमोन दंनाया ओमफ्राय जोंना बिफाङा थैबाय आरोना रानबाय ओंखायनो सारअन्थाइ गावनानै रानबाय नालाय ओंखायनो नै आयंमोननाव लांफैनांबाय दा नै जा मोजां खिलिदों माथो बिफांखौनो जोंनाव जावखुनानै गायफिनसै नामाथाय जिसिबि लेंहरबाबो माथो 10,000 गाहाम बियो नांला बिसिनाव खाबाय थौसै सिया बैथिं गेलेगासिनो नै सिया नै महरबो दङ थियाजों महरजों गेलेगासिनो बेहा खागासिनो नै बेसे बुरजा जाखो एसे बुरजा जाबाय थोसिगोनदां आलुबो होदेरखागोनबा थोसिगोन बे ओमफ्राय नाथुर जुनायबो लाफा सायख' सोर जाफेरखो लाफा सायख'खौ ना आलदा नामसो होनो बेखौबो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय जोंनावथ' बेखौ लाफा सायख' होनोलाय नै आं मोनजायो देखायनो र' नै नायनानै लादो मा होनो खिथाहरबानो जाबाय लाइ बिफाङा बिदि जायो गैया बिफाङानो लांदांसो दा बांद्राय गैया दासो रोदोमगासिनो नालाय नै बेहा नै सेस्लायखांबाय थांसै दा नै जोंहा सायनो नागिरबाय लाफा सायख'खौ नाथुर जुनायजों जानोसै आरो नै सायग'थारदों मामि नोंबो सायो जानो गोथाव मोनो आङो लाफा सायख'खौ नाथुर जुनायजों लायबावसो बरिया माजों जाजायो बे लाफा सायख'आलाय नाथुर बेदरजों जाजायो ना मालाबा बेदरजों जानाय नायनांगौलै बेखौ जोंहा दिनै नाथुरजों जानोसै आरोना आं दा आलु लायगोननि आलुबो होदेरगोननो आलु जोबनै थाला दंलै जोंना आलु आयौ खांखमा थांलायबाय नैबावबो दङ आलु जोबनै सेस आलु ओरै बैसिम दं आरोना आलुआ आलुनि मालदार जोंना बारा नाङानो दरब्रै दरबासोल' लांसै आरो गोबावखासैमोन लाफा सायख' मोनजायैया दिनै जानोसै जाबाय लागाव नै जोंनाव विंगारना खनसे एक्सिडेन्ट जादोंमोन आरोना सौखोदों पुलिस गारियानो सौखोदों आरो ओमफ्राय बानायफिननांबाय दा बे दरजा फुरानाखौ बावनो दोननांबाय आरो नों गोथाव मोनो ना मोना लाफा सायख' जानो हा ओइ नोंखौ होनदां आंनो लायनो थिनदों आरो आं बेनो लायनो थिनग्रा आरो बेनावनो सोंबावबाय आङो गोथाव मोनो ना मोना बिसि गोखै जायो बे लाफा सायख'आ एसे खिथाहरदो भिउवार्सफोरनो गोखै जाया खैसिब गोथाव गोथाव मैथा बायदि गोखैद्राय नङा एसे खिथानांगोन ना माबायदि टेस्टफ्रा नङा होमबा नाथुर जुनायजों खथ' गोथाव जायो नाथुर जुनायजों गोथाव जाथारो ओंखायनोथ' नाथुर जुनायजों संनो नागिरदों बेदरजों गोथावसिन जाया आरो मानो जाया जानांगौ ना अबेजों गोथावसिन नाथुरजों ना बेदरजों गोथावसिन जायो बेदरजोंबा दानगारगोन सायखांबायानो नै बिसोरो फामलुल'सै बिलाइ जाबाय दा संसै आरो ना आलुखौबो हाखांसै नै आलुखौ बिदि हादों बेहा फिसा बिदि हादों नै गैला खयथा पिस दंबावो आलुआ
मोनसेल'सै जाबाय थोबाय मोनसेल'सै आलुआ मोनसेल'सै माने दरसेल'सै आलुआ ओमफ्राय सुनानै संनोसै सिया बा लाजिखोना माखो नोंलाय ओइ आयौ मामि सिया सुबाय सुजेनबाय बाल्थिङावसो लखबलायबावबाय मैला थाजानो गिनांगौना होबाय मिसल बायदि लगायबाय एसे दास्रोलायनानै नै दोनहरबाय आरो दास्रोबावबाय दोनहरबाय बिदिसो फरमुलाया आलुआ सिङाव दंजोबो जाबाय मोनसे मोननै आलुखौ हरग्रोबाय टेस्ट जानायनि बेखौ दोनहरबाय ओमफ्राय बिनि उनाव सुबावनोसै ओइ सिया गाबज्रिदोंनो बाबानो मामि हेलौ होनदोसो ना हेलौ होनदो हाजिजि बिदि देखायो नामा सोरबा दे मिनिदोलाय दे हाजिजो होनदो दे हि होनदो दे हि होनलाय हाथाया खैथा दं नै मानो बेखौ फुदुंनांगौ थाब मोननायनि नै होबाय बसला जोबबावबाय बिदि संबानो जाबाय बिनि बायदि स्टाइल लागाव मा जायो बिदि माबाबालाय गेब्लेयो लाफा सायख'आ गेब्लेलाबायनो नागिराना होमबाथ' बै गोथांथार जानाया रानाया बेखौ मारै संगोन ना खारदै होनानै संगोन थायो मा ओरैनो खारदै होबाबो गेब्लेया खारै होबाथाय नोंबो गोखैबो गैया जाजालाबो बियो ए गोखैनि थाखायसो जायो नालाय गेब्लेनो नागिरा बे बुस्थुआ ओंखायनो बिदि सिफ्लेबाय आरोना बियो दा गोरलैयाव गेब्लेयो लाफा सायख' नांगाबाथाय गेब्लेलाबो लागाव बिदिबो दंलाय फरमुला दंलाय बै दालाय दंना लाफा सायख' दाउखौ होनग्रा गाबबाथाय माबालाबोनो गेब्लेलाबोनो बियो ओंखायनो बेखौ लाफा सायख' दोनदोंना लाफा सायख' मोसौ बेदर होननाय बे मिनि खोमागासिनो जोंनि रायज्लायनायखौ नोंथ' मिथियामोन लाफा सायख' गाबबा माबायो होननानै मिथियामोन नों मा खालामदों दालाय दा बियो फानलु देदों नै मोनानि समाव ओंख्रियाव होनो बियो लादों दा गासै सामब्राम गोजा दरब्रै सामब्राम गुफुर 8था फानलु 25टा आइदै नै बिफाखौनो सोबायो गागे आइदै हामा मामि समान सोनांगौ आइदै सोबायसो माबा आइदै गाज्रि नों गाज्रि आइदै बुबावैसो गाज्रि बियो चियाया समान गोख्रै समा होनांगौ ये चुम्मा होनबाय ना मामि चुम्मा होनबावदो दे चुम्मा होनबावदो चिया आंनि मामि अनफिनोबो बुनानै बुयोबो अनोबो नोङो मामि लाफा सायख'खौ संनो नागिरबाय जोंना खयला एवग्रा माबायाव सारायाव खयला एवग्रा साराया नै एसे जोंहांबाय जोंना माबायो सङै एकदम खयला एवग्राथारा बैलाय सिङाव दङ देन्जारसो बेयाव बांसिन एवो आरोना गोदोहायनि 1956नि बे सारायफ्रा दा एसे मोजां जाबाय नै बियो एसे जोंफिनबाय नै दा एवै मैथाफ्रा एसे माबायो नालाय अरलाबो नालाय ओंखायनो खारदै होयै दा जोङो लाफा सायखा एवबा एसे जोंसिनबावसिगोन आरो गोदान बायनांगौनि माबायानो गैया जोंना गोनांथियानो गैया दा थाव गुबैखौ होबाय जोङो पतन्जलि रामदेबनि दारिजों बानायनायखौ दा पतन्जलि नङा बियो रामदेबनि बिसिनिसो बिहा रामदेबनि बिसिनि पपि देबिनो माथो नङालै आं फरायाखै दा संनो नागिरबाय नै नाथुर जुनायखौ होनो नागिरबाय बाव माबाथा दङ 250 दङ माबाया नाथुर जुनाया ओइ मामि चिको दा होसननो नागिरबाय 250 माबाखौ नाथुर जुनायखौ सिनालि हाथायनिफ्राय लाबोनाय होबायबो नै लागाव बियो हारसिगासिनो जिद बे मारै जिरनांगौ लागाव नै माबाखौनो लाबोबाय बिनखौनो मटर नङाथ' बियो बिनसो दे आं जिरना होनै थेवब्लाबो मटरसो मटरखौ मोनबोमारदों नै नला आरो आंनोसो दौगोन
जाबावबायसो गगा मोननायानो दा बेहा बोखोनानै लाग्रोबाय नै 250टा नाथुरखौ ओमफ्राय दा बैखौ एवग्रोसै ओमफ्राय मारै बानायगोन आंथ' मिथिलायलाङा आइडिया गैया दा बिनि बानायनायखौनो नायलांबाय थानोसै आंबो खेबनायनि नामै दा रामदेबनि बिनानावनि थावखौ एसे होबावबाय बियो बिदिसो सामब्राम होबाय पियास होजेनबाय एरबाय आरो ना एबार दा बेखौ एवथुमनानै लाग्रोबाय नै ओमफ्राय बेखौलाय मालाथो हरगोन हरसै नै लागाव होसनबाय नाथुरासो मोदोमबाय थाबायलै गोथाव मोनजासिगोन एलाय नै दाखालि जों मम' खालामनाय ना नै बिदि जानांगौ नै बेलाय बे गब्लंजोब मोनदोंना बिदि जानांगौ मम' खालामनाया होमबा साबसिन जायो आरो बियो नै माबा संख्रि हालदै होनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय दा दसे खोबसै आरो ना फानलुबो होनानै लाबाय ओमफ्राय दा खोबसै आरो ओमफ्राय नाथुर जुनायखौ दा मोनामबासो होसंगोन ना मा जाखो दा दै होबा बेखौ होसनसै आरो नाथुर 250टा नाथुरखौ 250निफ्राय आङो मासे जानोसै जाजानाय जादोंना जायाखै बे नै एरनोसां नै दहाय बिलाइआ गोथां मोनना माबायाव होनानै नै गुदुंजों बिदि कालार जाबाय एरबाय आङो नै बियो मोजां एवथुमनानै लाग्रोबाय 2 मिनिटसो ओमफ्राय दा एबार 2 मिनिटनि एसे बारा आरोना 2 मिनिट माबा 31 सेकेन्ड ओमफ्राय दा बियो नै दै होजेनबाय दहायनि फानलु देखोन्दायाव दै होनानै गलायनानै बेखौ होबाय आरो मानो होनबा बै सिथाबनायनि एसे गोसायानो एबाव फैबावनायनि टेस्ट जानायनि सोर फैगोन होनदोंमोनलाय इउनिभारसिटियाव आंबो मिथियालै मोजाङै माबा बिबेकआव बोरायथ' फैयो होननाय खोनादों आं बांसिन खोनादों जोंहाथ' थांनोनो मोनासै आं खोनानाय बायदिबाथ' नाना पाटेकारजों सन्जय दत्तजों फैगोननो ओमफ्राय अक्षयबो फैगोन नामा जिखुनु नाना पाटेकारखौ फैगोन होननाय बायदि खोनादों ओमफ्राय राजपालि यादबा लेंहरदोंमोन नामा कल'ना बिसोरो बेबो फैफागोन बायदि होनदोंमोन नाथाय एसे लेट जादों नामा ओंखायनो गारबो जाबाय बे राजपालि यादब मुख्रांसो फैबावो जायखिजाया ओमफ्राय सन्जय दत्त फैगोन सन्जय दत्ताबो एसे मेंनाय मोन्दोंमोन नामा दासानदि एसे बोरायबायबो नालाय ओमफ्राय अक्षय फैगोननो ओमफ्राय सोर फैगोन होनदोंमोनथाय मिथिलायलांला आरो बिसोरखौ खोनादों आरो फैगोन होननाय दा खयथा जाखोब्रा टाइमालाय दा टाइमा जाहैबाय नायनि एसे बोरै टाइमा खयथा जाखो 6:20 जाबाय आरो ना टाइमा जोंना बांसिन ब्लगानो बेलासियावसो बानायनाय जायो मानो होनबा आंबो लेट सफैयो नालाय ओंखायनो बांसिन मोनाब्लियावसो माबानाय जायो भिडिअखौ बानायनाय जायो बांसिन ओमफ्राय नै आंनि गोजौआव दं रायखस मोना मोननै दं आरो ना आंनि गोजौआव आं दा आलुआ रुइदोंना रुइयाखै नायनि एसे फ्लेस होनांगोनलै मोजां नुवा बोरै माथो उखुदैसो बांसिन आलुआ रुइनो नांबावगौ गोदौग्रोबावदो एसे नै जोंना मामिया मबाइल नायनानैसो ओंखाम जायो मबाइल नायनानै ओंखाम जागासिनो जि गोसो होनायखाय नै मबाइल नायनानै ओंखाम जागासिनो कपिराइटल' फैनो नाङालै गान गोनां दा फैथों रिल्सआव बांसिन बै बबेनिबा गाना फैयोबा कपिराइट फैलाबायनो हागौ ओंखायनो नैबिदि मिउजिकल' हरजाया आरो मोनबाथाय जानोसैबो आंबो जाखाथारनोसै गुदुङाव जानाय बायदि मजा गैया जा गोबाव एवबाय दै रानलायलायनाय थेवब्लाबो आलुआनो रुइया मा जाखो आलु गोरलैयालाय बे आंनिबा बेनि थाखायनो दा गोखैखौ खेबसेनो होफाबायना ओंखायनो आलुआनो रुइदलायासै जा गोबाव लाबायना मावजि नाथुर होबाय आरो ना 250टाखौ दा दै होबाय दा बे रानबानो मोनबाय आरो गोथाव जासिगोन दे नायनांगोन दे माबायदि जाखो खेबसेखायनो आङो मोजाङै नाथुरा गोजावलायबाय हनै जोंना ओंख्रिया मोनबायनो साखिखांलायलायबावबाय आङो गोथाव जाथारबाय एसे खनसे साखिनानै देखायबावसै आं गोथाव जाथारबायनोलै दा टेस्टि जाबाय बरिया टेस्टि जाबायनो आं दायो जानोसै दानो जाला आङो
गय जादोंमोन नालाय खुगा एसे बोरैबा मोनदों टेस्टखौ मिथिनाय नङा नायनोनो गोथाव नुखाबायथ' नाथुर जुनायजों माबाजों लाफा सायख'जों नैबेजों नैलाय नै नायदो नायनो हागोन नै ओंख्रिखौ बरिया टेस्टि नुखाबाय लाफा सायख'जों आलुजों आरोना ओमफ्राय नाथुर जुनाय लाफा सायख'खौ नोंसिनिथिं मा होनो सोरनिथिंबा आलदा होनोबा खिथाहरबानो जाबाय जोंनिथिंथ' लाफा सायख' होनो बेखौ